Samas. ना सेख्रेसो जायो लोगोफोर आंनि ना हमनायखौ ना सेख्रे बिसोरहाय सेख्रे नङा सेख्रेयाव होनजाला सासेमोन दैयानो देरबायहाय बोरै बबे थांखो नैहाय लोगोफोर जा बुरजा जाहांबाय फिसासोहाय नैबे गेजेराव हमदो गेजेराव हमसै बेखौबो लानोसै दैखौ आक्रमण आक्रमण हमदा आक्रमण बेखौ बोखारनानै हमनांगौ आक्रमण करो Later dia aku mengkoro. Ini pula. Itu muka aku. Muka pula hilang. Ini. Oh no. Solo ye. Beku beku lagi. Ini petang nang gomle. Ay. Kulsa. मछली रानी सुगी दं हाय सुगी दं जेखाइखौ सुनांगौमोनलै आंनि बोराया जि बाथुना मोदों नागिरो मासे गोरियालाय नाखौ गोरियानो सल मासे गिदिर मोनदों ओमफ्राय माबा आंबो बाथुमदोंमोन मोनाखै हेल' सनाफोर मादैया ओंखाम जानोसै ओमफ्राय बिराद मेंबाय आं ओंख्रिखौ फिसाजोसो संदों जों बोराय बुरै नासो लायदोंमोन नालाय ओमफ्राय नाखौ संनो हायासै मेंबाय संस्लाबनो हायासै लोगोफोर ओमफ्राय सावनानै बाथोन देबाय नास्रायखौ ओमफ्राय फिसाजोआ नै दाउ बिबु बिथै दंमोन नालाय बिबु बिथैलायनो आंहाबो आमाय थुखुल ओमफ्राय बिखा नै बहला दिनै मोनानोसै बहला नै मावदों आंना केमेराया ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो नायलांदोलाय दालि ओंख्रि एसे लुनानै लालाबायनोसै माबाफोर जाखानोसै दखानावबो दख'ना फायखारि नै फैगासिनो फन हरगासिनो ओरैबादि मेंबायना ना लायनानै मावोलै केमेराया आंना
माबार जानानै थांफानोसै खा सामब्रामखौबो गेसावनो सावबाय आङो बिराद गोथाव मोनजादों आयै मेंना उन्दुनो ओंखारबाय सयथि जि मेंबाय आरो दखानाव जाथां ओंखाम जानानै जौ फेनाय बायदि लथर पथर मोनबाय आङो आरो बोथोराबो सोमहाबजोबनाय अखा हादों नाखौनो हमजोबनो मोनाखै गोसा मेलौखा फिसाजो संदों दालिखौनो एसेल' संदों फिसाया सङाना मोनथिना जि गोसाव जागोन दालियाबो नैबेथ' नैबे बिराद गोथाव जादों संबा रोङो फोरोंलांलाया गावसोरनो संख्रि बानलु नाङाबानो जाखाया नालाय संख्रि बानलु नांनाय नङाबानो सोलाखाया गोथाव जाथारदों बिदि मेंथारबाय आङो अखा खोरोमजोब्बाय आलाय थुखुर दालि लाजोब्बाय जि अखा हानानै बाना जाबा आमथिखौ खासि बिबार बारबायना खासि बाना मेंनानै दै लोंफ्लांबाय थाबाय आं जि मेंबाय ओंखामखौ मोनलांनो बालायलायबाय आं दसे रेस्ट लानानै थांजागौमोन जि लाबोदोंना ओमफ्राय बेखौनो हाखु दाखु जाबाय बेसेबांबा गोबाव उनाव आमाय थुखुल दिनैसो जादोंलाय गोबाव उदैया बुङाखै ओमफ्राय खुगाया रुबाय जाला आमाय थुखोल हरनानै खुगाया रुबायबाय मेंनाय